गिबियावनो गोलाव सम माहारिनि हाबा मावनायनि उनाव आङो रायजोनि समाजनि ओनसोलनि जौगानायनि सार्थ आरो आद्रा थानाय बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ 100% सुस्रांनायनि सार्थआव गाहाय आरो गुबै एजेन्डा लानानै आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव कन्टेस्ट खालामनो थाखाय आङो साखाफारा जादों आरो इउपिपिएल दोलो बे आनसलिक दोलोआव हाबनानै राष्ट्र निर्माणनि थाखाय आङो आवगायदों। मैया आङो टिकेट इउपिपिएल दोलोआ फोसावदों आरो बे टिकेट फोसावनायनि थाखाय 46 नं उदालगुरि बिधान सभा समष्टियाव दोलोनि मानगोनां आफादगिरि बारग' बिटिआरनि चिफ आरो आथिखालाव राज्य सभानि एमपि प्रमद बर' बिथांनो धन्यबाद बावदों। सिनियर दैदेनगिरि इउजि ब्रह्म, रोंगोरा नार्जारि आरो बे उदालगुरि बिधान सभा समष्टिनि एमएलए मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनोबो धन्यबाद बावदों। एजेन्डाया क्लियार जे आद्रा थानाय बर' एकर्ड सिमा बारायनांगौ। 60टा गामिखौ एबसुआव थानाय समाव एबसु टीम हिसाबै बर' रायजो राजानि सक्तिखौ लानानै 60टा गामि गहपुरसिम जों सोबाय। आद्रा थानाय गामिखौ दिसपुराव थांनानै सरकारजों थानानै सरकारजों जुक्ति तर्क होनानै बिधान सभायाव उत्थापन खालामनानै सोनांगौ। दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बिल पास जानो गोनां दङ। 40टा समष्टिखौ 60टा खालामनांगौ, बिनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानि बिटिसिनियानो जा आसामनियानो जा बिनि गेजेरजों मावनो गोनां दङ। लोगोसेनो 7टा गेरान्टि 35टा कमिटमेन्ट आङो लाबोदों। सुक्तिया 1 नम्बर, 2 नम्बरा जाबाय इन्स्टिटिउसन। उदालगुरि जिल्लायाव नेक्स्ट टु क'क्राझार बेयाव मेडिकेल कलेज उदालगुरि, इन्जिनियारिं कलेज उदालगुरि इउनिभार्सिटि, बेयाव एनआईटी, पलिटेकनिक, पारामेडिकेल जि दङ गायसननायनि गेजेरजों जोंनि इयुथ, जोंनि आपकामिं जेनेरेसननि थाखाय जोङो मोनसे लामा दिन्थिना होनांगौ। बिथांमोननि एमप्लयमेन्ट, बिथांमोननि थांना थानाय केरियारखौ जोङो नोजोर होनांगौ। बेजों लोगोसे उइमेननि जौगानायनि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, महिलानि आसनियानो जा बा अरुणदयानो जा, जिखिनि सोलिबाय थादों बेखौथ' जों मोनखागोनानोखा, खिन्थु निउ बेयाव लिस्टिंनिबो प्रयोजन दङ। जेनुइन जायफोर बेनिफिसियारि गोबाङानो दिनै बन्सित जादों, बे जेनुइन बेनिफिसियारिखौ जोङो आवगायलांनांगोन। इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय रोड कानेक्टिभिटि, जोंनि राजा जिखिनि लामा दङ बेजों कानेक्सन, डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारजों कानेक्सन, गोबां माखासे बेयाव खामानि मावनो गोनां दङ। हा हुनि जेंना दङ, बर' आइ आफायाबो जेंनायाव भुगिना दङ, गुबुनाबो जेंनायाव भुगिना दङ। जेबो रावनिबो अधिकारा खहा जायाजासे आयेन बायदियै आयेन भंग खालामनानै नङा, जाहाथे रायजो राजानो जों अधिकार होनो हायो। बे गासैबो खामानिखौ मावनो थाखाय आङो थियारि जादों आरो बेखायनो आं बुंदों जे आंखौ बयबो गावनि फिसा, गावनि गथ', गावनि फंबाय, गावनि बिदा हिसाबै ला। यां जेनेरेसननि सासे इनार्जेटिक, इन'भेटिभ आङो सासे मावथि हिसाबै आं ओंखारबोदों। आंखौ बजबनानै ला आरो 24/7 आङो खामानि मावनो हानाय आंनाव सक्ति दङ। 25 बोसोर एबसुआव मावबाय, जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय, जि मावनांगौमोन बड'फानि आदर्शजों मावलांबाय। दा मोनसे समाव आङो साख्रि मावबाय, साख्रिखौबो आङो गारबाय। दा राजखान्थिनि गेजेरजों समाज सिबिनाय, हारि सिबिनायनि थाखाय आं आवगायदों आरो बेखायनो आं बयखौबो बुंदों बिटिसिआव जि सिन्ताजों भट होदोंमोन बे परिबेसा जोब्बाय। एमएलएनि थाखाय आयेन बानायनो थाखाय दिसपुरनिफ्राय अधिकार, दिसपुरनिफ्राय बिटिसिआव थाखा लाबोनांगौनि थाखाय, उदालगुरि समष्टियाव आसनि थाखा फैसा लाबोनांगौनि थाखाय, जौगानायनि खामानि मावनांगौनि थाखाय नोंथांमोना आंखौ दैथायहर। जेसेबां बाहायगोन एसेबां रायजो राजाया लाब जागोन। फार्स्ट एन्ड फरमस्ट खामानिया जाहैबाय एबसुनिफ्राय आं बिदाय लाबाय, बिनि उनाव पार्टियाव जइन जाबाय। पार्टिया आंनो मैया टिकेट होबाय। रायजो राजानि अनसायनायखौ लानानै, रायजो राजानि आशीर्बादजों नैबे 9 तारिखनि जि भटिं डे बेयाव मेक्सिमाम भटआव 100% सियर एन्ड सार्टेनिटिनि गेजेरजों देरहानांगौ। देरहानाया जिकुनु बिनिमयाव बियो माने रोखा आरो देरहाखांनायनि उनाव मन्त्रि जानाय, गुबुन गुबुन दायित्व मोननाय, बियो गोजौ लेभेलनि खामानि आरो बे लेभेलाव मा जायो, बेसेबां सिट मोनो, सोर बेसेबां सिट मोनबोयो, बेजोंसो गेमा जागोन, बेजोंसो हिसाब निकासा जागोन। दा बेखायनो मिजिं दङ, आसा दङ, मोनसे गिदिर दायित्व लानानै
हारिनि आद्रा थानाय एजेन्डाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय मोनफ्रोमबो क्लास्टार आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरजों सावरायदों बिथांमोननिफ्राय माबायदि फिडबेक मोनो? थारैनो नैबेयाव जोंनि क्लास्टार आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ आं लोगो हमदों बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि बेखौ आं खोनासंदों गोबाङा आसनिखौ मोनदों गोबाङा आसनिखौ मोनाखै गोबाङा आसनिनिफ्राय बन्सित जादों दानजादों दा बेखायनो रंगिला हेन्डलुम क्लास्टार जे बेयाव अर्गानाइजेसन दादों बिथांमोननि मोनफ्रोमबो प्राइमारियाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप फेसिलिटेसन सेन्टार बानायना होनांगौ बे आंनि दायित्व बेखौ आं बानायगोन आरो बिथांमोननो हाई एलटमेन्ट होनांगौ बे क्लास्टारनि न'खौ बानायनो थाखाय बे खामानिखौबो मावगोन गतिके जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों माने गावनि सेल्फ सास्टेन इक'नमिक सास्टेन आरो लाइभलिहुडखौ जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय आङो थागथियारि आरो जोंनि बिमा बैसोनि आबौ बैसोनि बाजै बैसोनि आयं बैसोनि बिथांमोननि अनसायनाय बिथांमोननि जेंना सुस्रांनाया आंनि डिउटि रेसपन्सिबिलिटि